खुलुमबाय लोगोफोर, बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअआव बरायबाय। लोगोफोर, जोंनि बर' हारिनि गेजेराव माखासे बर' बिमा बा माखासे बर' नखरफ्रा बेसेबां सहायनानै थाबावनो आरो बेसेबां सानै माने सान हर जानो सुगिया, लोंनो सुगिया, उन्दुनो सुगिया, बेफोरबायदि थासारिजों बेसेबां सैनानै थाबावनो। थ' लोगोफोर, आं नोंथांमोननो मोनसे आपडेटखौ शेयार खालामनो नागिरदों जे जोंनि बिर जोहोलावफोर जाय बिथांमोना जोंनि बर' हारिनि थाखाय गावनि जिउखौ बावसोमनानैब्लाबो हारिनि थाखाय गोबां जुजिबोदोंमोन। दा माखासे बिथांमोना दिनैसिमबो ओरैबायदि माने राहा गैयै जोबथेसालियाव जोबजानानै दङ। दा बिथांमोननि नखरा गोबां दुखु जारला खस्थ' सैनांनानै दङ। दा बिनि थाखाय सोरखार, जायफोरा सोरखाराव दङ, जायफोरा पावाराव दङ, दा बिथांमोनाथ' जेबो सानखायाखैनो, बिथांमोननि सायाव जेबो बाथ्राखौनो बुंनाय नुखाया। जुदि जाय गेदेमा बिथांमोननि जुदि नखराव गावसोरनियाव नङाब्लाबो सोरबा गावसोरनि खानदान बा परियालनि नखरावनो जुदि बेफोरबायदि दुखुथिया जानानै दङमोनब्ला दा बिथांमोननि नखरनि जे दुखु जानानै थानायफ्रा बेसेबां सिन्थायाव जागौमोन दा बिथांमोनाबो मिथिगौमोन। दा बिथांमोननि नखराव गैया नालाय, दा नै Ndfb जाय बिथांमोना दासिमबो जोबथेसालियाव जोबनानै दङ आरो नखराव इसेबां हालाय हाफाय दासिमबो सोरखारनिफ्राय मोननांगौ बायदि सुबिदाफोरखौ मोननो हायाखै। दा बेखौनो लानानै माखासे बारग' Ndfb जोंनि बिर जोहोलाव बिथांमोननि नखरनि जे जोबथेसालियाव जोबजानाय नखरफोरनि माखासे बर' रायजो राजाफ्रा दिनै गोबां सोरखारनि सायाव खावलायदों बा सोरखारखौ खावलायदों बिथांमोनखौ थाबैनो बख'नांगौ, दा बिथांमोननि थांना थानायनि बा बिथांमोनखौ हेफाजाब खालामनांगौ, बेफोरबायदि माने सोरखारनि सायाव खावलायदों। दा लोगोफोर, आं नोंथांमोननो बे भिडिअ क्लिप दिन्थिगोन। नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायनानै नोंथांमोना मोजाङै कमेन्ट खालामनानै लानो जाबाय। अब्ला आं नोंथांमोननो भिडिअ क्लिपखौ दिन्थिनोसै, नोंथांमोना आपडेटखौ नायनानै लादो लोगोफोर। बेसेबां दुखु फोरमायदों जोंनि बर' रायजो राजाफ्रा। गिबियावनो नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ जासिग्रोनाय जाबाय। दिनैनि बे जों जथुमनायनि थांखियानो जाहैबाय जे दा जोंनि गासै फेमिलियावहाय दुखुनि जिनिसा जोबनो थाङाखै। दासिम जोबथेसालियाव थानाय जायफोर फंबायफोर बिसोरो आवगायाव जेसेबां स्ट्रिक्टमोन बेनिफ्राय आरो रासिन स्ट्रिक्ट जानायखौ जों नुनो मोनदों। दुखुआ बारायनायनिफ्राय बारायदों आरो दिनै फेमिलिफ्रा जोबनो गैयै दुखुआव गोग्लैसोनानै दं। जाय सोरबाफोरनि हिन्जावफोरा दिनै साफात बिलाइ खानानै जायो, सोरनिबा हिन्जावफोरा दिनै स्कुलफोराव ओंखाम संनानै जायो, माइ गायनानै माने दिन हाजिरा मावनानै जायो। दिनै गासै दुखुथिया नखरखौ जोंनि दानि बिटिआरनि जाय CEM सार, बिथांखौ जों हेफाजाब होगोन साननानै दासिमाव नेनानै दंमोन। दासिमबो दिनैसिमबो बेबायदिनो अबस्थायावनो दङ। हेफाजाब होदों होनो दिनैसिमबो जों जेबो होनायखौनो नुवाखै। दासिमबो जोंनि गासै फेमिलिफोरा थाइसे थाखाबो मोनखायाखै। दुखुनि बाथ्रा, जायफोरा फिसा फोरोंनांगौ बिसोरबो दिनै फिसा फोरोंनायनि एडमिसन फिसफोरखौनो होनो हायाखै। खामला खाथि माबानानै गावनि फिसाफोरनि थाखाय एडमिसन फिस नागिरदों। सोरबाया दुखुजों बुंफबनानै सोरबाया माने गावनि फिसाफोरखौ गारनानै गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनो गोनां जादों थाखा फैसानि अभाबाव। दिनै दासिमावबो जे रिहेबिलिटेसननि खोथा बुंदों, दिनैसिमबो रिहेबिलिटेसनखौ जोंनि बे भिक्टिम फेमिलि जायफोर जोबथेसालियाव थानाय सासेनिबो नखरफोरा मोनाखै। होनो थांनाय बारावबो जोङो जोंनि बे माबानि 30 इस्ट क'क्राझार समस्तिनि जोंहा लरेन्स सारजों रायज्लायनानै जोङो माखासे बाथ्राफोरखौ सावरायनानै सारा होनदोंमोन, बे बाथ्राया माबा जे भिक्टिम फेमिलिफोरनो रिहेबिलिटेसनखौ होनाय जागोन बा माने हेफाजाब होगोन होननानै जायखिजाया जोङो सावरायनानै होगोन होननानै बुंदोंमोन। दासिमबो जेबो गैया। जोंनिफ्राय लिस्टबो बिहरबाय, जोङो गासै लिस्टफोरखौबो हरबाय, दासिमबो जेबो माबा गैया आरोखि। ओमफ्राय थांनाय बारावहाय जोङो MLA सारखौ लोगो हमबा होनदोंमोन, सार नोंथांनिसिम जे बाथ्राखौ सावरायदोंमोन जे जोंनि फेमिलिफोरनो जे हेफाजाब होनायनि बाथ्राखौ मोनबाय नामा होननानैसो बिथाङा जोंखौ उल्था कुइसन खालामदों। बेखौ साननो गोनां, दिनै MLA सारानो जोंनावसो मानो उल्था सोंखो? जे जिनिसखौ जों दिनैसिमबो मोनाखै, जे हेफाजाब होनो होननाय बाथ्राया दिनैसिमबो हेफाजाब होआखै। जों बेखौनो दिनै ज' जानानै सावरायदों। जोंखौ खालि मेलल' मिटिंल' खालामनो लिंहरबाय थानानै मा जानो,
सारमोनहा गावसोरनो जे दायथ' लाबाय दा CM सारा गावनो जोंनि सिगाङाव बुंदों दा थांनाय बारावहाय जे मिटिंआवहाय बुंदों आं दायथ' लाबाय होननानै जोबथेसालियाव थानायफोरखौ बख'नायनि दायथ'खौ आंनो लाबाय होननानै आरो दाख्लैहाय खेबसेबाव मेल मिटिं लिंबावदोंमोन नाथाय जों थांनाय जायासै जोंनि माखासे गारजेनफोरा थांदों आं थांनाय जायाखै बेवहाय मा सावरायदों बेखौबो जों ओरैनो मिथिखाबाय मिथिनाया थेवबो दा जों बेखौनो बुंदों सारमोननिसिम माने बोलो होनानै बुंदों सारमोनहा अननानै बे अक्ट'बर नभेम्बरनि गेजेरावनो जेन जोबथेसालियाव थानाय गासै फंबायमोनखौ जेन बख'यो आरो बख'नायनि उफाय राहा लामाखौबो मिथिखागौ सारमोनहा निजेस्स' गावसोरबो मिथिखागौ जे माबे लामाजों गयो सारमोनहा अननानै जोंनि गथ'फोरखौ बख'दो आरो बे समसिमखौ जों नेनानै थागोन बेखिनियानो गोजोन्थों। 2027 जानुवारियावहाय पिस एकर्ड होननानै मोनसे एग्रिमेन्ट जानानै थांबाय नाथायब्ला बे एग्रिमेन्टआ सोरनिबा थाखायल' जाबाय बायदि जों मोनदों जोंनि थाखाय गोजोननाय गैया दिनैसिमबो बे खारनावहाय जोङो 2021नि 27 जानुवारियाव आरोबाव जोङो मेम'रेन्डाम होदोंमोन काजलगाव DC अफिसाव नाथाय बे मेम'रेन्डाम होनायनि फिथाइबो जों मोनाखिसै आरोबाव 2023नि 7 जुलाइयावहाय CEM प्रमद सारनो जोङो क'क्राझाराव लोगो लानानै आरोबाव काउन्सिलाव जेनेरेल एडमिनिस्ट्रिनि थाखाय बिल पास खालामनानै हरनो थाखाय स्टेटआव हरनो थाखाय जों खावलायदोंमोन नाथाय बिथांमोना जागोन होननानै दिनैसिमबो बे खामानिफोरखौ मावाखिसै बिनि थाखायनो जोङो दिनै दुखु मोनदों दुखु मोननायजों लोगोसे जों दिनैनि बे मेसेजनि गेजेरजों जों बेखौनो बुंनो खावलायनो सानदों जे फैगौ बोहैथि बोसोरनि अक्ट'बर नभेम्बर मासनि गेजेरावनो जोंनि गासै जेलाव थानाय बिदा फंबायफोरखौ बख'नानै होनो थाखाय जोङो न'खरनि जानानै खावलायदों आरो बे समसिमावहाय जुदि बख'नानै होआब्ला जोंबो सारा रायजोनो खोन्थागोन जे मा मावदों मा मावाखै आरोबाव जोङो बर' रायजो राजाफोरखौ आथिं हम हमै जों खुलुमगोन बिथांमोनखौ गनायनि सार्थआव जोंखौ मदद होनो थाखाय जों बेखिनिखौ मावनो थाखाय दिनैनि एसे सिगाङाव जों मिटिं खुंदोंमोन बेखौ जोङो सिद्धान्त लानानै दिनैनि बे खोथाखौ जों डिक्लेयार होनाय जाबाय दाथ' मावदोंखौ बुंदों खिन्थु जोंनि नुनायावथ' मावनायखौ जों नुनो मोनाखै 8 जननि थाखाय हाइकर्टआवहाय बेल पिटिसनसो मारिदों दा बेबो डेटआ फावसायबाय खेबनैसो फावसायनानै थांबाय खिन्थु बेयावबो जुदि गभर्नमेन्टनिफ्राय प्रेसार गैयाब्ला बे खामानिया साक्सेस जाहैनाय नङा उन समावबो बोसोरब्रैयानो बारलांबाय आसायावनो दङमोन बे खारनावनो जों दिनैहाय अक्ट'बर नभेम्बरनि गेजेरावहाय जुदि बख'नानै होआबा जों माबा मोनसे बेब'स्था खालामनो हागोन नामा जों बिदि सिन्था खालामनानै दं समासो थोनसिगोन बे समावहाय जुदि मावहैथाराब्लाथ' माबा मोनसे सिन्था खालामनो दरखार गोलैहैनो हागौ बे खारनाव जों रायजो राजाफोरखौ आथिं हम हमै संकसनिफ्राय सदियासिम जोङो माने गामि गामि हाबनानै जों रायजो राजाफोरखौ खावलायगोन आरो खुलुमगोन